Nah, jadi Yesus. Akan dikang ni serba. Haleluya. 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 Oh Prabhu, neng mau na hai je begiya. Be goto ni seon ni gotar ak ko dana barode. Jai onta bata goto ko neng na hodang Prabhu. Ar neng be goto ni seon dang ba neng ni gedet mohai ma ko manar be goto bakang jane ko mene. Oh Yesu, no on kan do Prabhu be goto ko on kan jai jere be gawang se neng gas neng neng mau na hai je begiya Prabhu. Haleluya. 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 Jija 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 jija. Yesu Yesu. Bini gasai be geng perau tanane neng barode. Bini gasai Pertana Purban Burhuda, Vinicama, Chipatana Burhuda, Horrible Mount Hydra, Hallelujah, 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 Jija, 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 Angi Purbaniter, Angi Purbaniter, Jesus, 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 Ankada upon a Bikoto, Onkada upon, no one kada upon any get on nine and a Bikoto, Onkanapa, Nanga Binigotoni, Madame, Began Percolum, Calamde, Horrible, no one kada upon. Pray tala bini mon cancer corner jane ne tangche bato ne me jangan nago jane hai ko ni jagan lewi hai ko lenga gane on kane par bini pray tala hallelujah hallelujah jeng boy boy bini nak par bini bina kamude oh jeng ni sirgo thane a ni ma ga thane me Koloma Maria Parip Tagataji Abakanai Jatang Sam Tramba Bakanai Jatang Jisunimgai Amen Bakanai Jatang Obla Nature ko be guitar video Rosong Hanani Gobay Tiama Biko Ninsini Jiwo Ma Mundung Arbiko Lanani Angang Nani Nama Manam Angni nama Junika Basumatari Bini Prebe Kotoni Nama Manam Jelina Basumatari Arbini Jiskel Basumatari Bini Prime Minister Bobini Prepiding Go for Nipre Go upon your pride Aramakan Kikolana Pidam Kabuna Hagana आंनि बियाव फैनायनि थांखियानो जादों जोंनि सासेल' फिसा जिसु ख्रिस्ट'आ जोंनो दान होदोंमोन बे फिसाखौ जोङो बियाव गथायनो लाबोदोंमोन मा जादोंमोन मानि थाखाय बिनि मोदोमाव बन केन्सार होननानै डक्टरफोरा बेबायदि बुंदोंमोन बिनिखायनो जोङो बियाव डक्टरनियाव थायालासेनो जों इसोरनियाव गथायनो होननानैहा बियाव फैदोंमोन जों आच्छा बेना बन केन्सार मोननाया माबायदि जायो बिनि कन्डिशनफ्रालाय देनाय बुंनो हागोन बे गथ'आ कय बोसोर जाखो बे गथ'आ 2 बोसोर 10 मास जाबाय 2 बोसोर 10 मास अब्ला बे गथ'आ बेनिफ्राय माबायदि जायोमोन बे बन केन्सार होननानै जानायनि बेनिफ्राय गुदियाव मा दं बेखौ बुंनो हागोन ना मा जादोंमोन बे मारै बियो फार्स्टआव गोबारै लोमजादोंमोन बियो गोबारै लोमजादोंमोन आच्छा बेनिफ्राय बिनि उनाव जोङो गपुराव नायबाय गपुराव टेस्ट खालामनानै जोंखौ सारियालियाव थिनहरबाय सारियालियाव थिनहरनानै जोङो सारियालियाव थायासै बाप्टिस्ट मिशन हस्पिटालाव फैबाय जोङो बेयाव तेजपुराव ओमफ्राय बाप्टिस्ट हस्पिटालाव थानानै सानथाम ना बेसेबांबा थादों जोङो बिनिफ्राय जोंखौ बिनि डाक्टारा गुवाहाटी बि बरुवा केन्सार हस्पिटालाव लिरनानै हरदोंमोन आच्छा बन मिरु टेस्ट खालामनो थाखाय आच्छा बेनिफ्राय दायो बियाव जोङो सप्तानै थादों सप्तानै थानानै जोंहा जेबो रिजाल्ट मोनाखै डक्टरफोराबो मोजां रिजाल्ट होआ बिनिखायनो जों बेखौ लानानै फैफिनदों ओमफ्राय डक्टरफोरा माबा बिनि सायाव माबाफोर गिख्रंथाव बाथ्रा बुंदोंमोन नामा गिख्रंथाव बाथ्रा बुंदोंमोन जेब्लानोखि जोङो बियाव डक्टरजों रायलायदोंमोन जों बेखौ न'आव लांफिननोसै होननानै बुंनायाव बिसोरो बुंदों नोंसोर गथ'खौ लांनानै मा खालामहैनो नोंसोर बुथारहैनो नामा इदि होननानै बुंदोंमोन बेखौ माबायदि सानैसोनि उनाव थैगोन होननानै बुंदोंमोन नामा बेबायदि बुंदोंमोन
जेब्लानोखि जोङो न'आव फैफिननोसै होननानै बुङो अब्लानिया डक्टर सासेया फैनानै बुंफैदोंमोन नोंसोरो बेखौ लांनानै मा खालामहैनो नोंसोरो बेखौ फाहामनो हानाय नङा बेखौ साननैसोनि गेजेराव नोंसोरो बिनि जिबनखौ मोननाय नङा होननानै बुंदोंमोन माने बिसोरनि डक्टरनि बुंनाय मथेब्ला बे साननैसो उनाव थैसिगोन दा बे गथ'आ दा बे साननैसोनि गेजेराव थैनायखौ जों नुवा इसोरा अननानै दिनै बेखौ माबोरै गोथाङाव लाखिगासिनो दङ इसोर मावनो हायो जेबो गैया दानि इसोराव फोथायनाय फैबाय आच्छा बेनिफ्राय बेनाव बन केन्सार जादों होननानै माबा खरसानि सोमोन्दै एसे मिथिहोदोंमोन नामा मिथिहोदोंमोन माबायदि खरसा जागोन होनना बुंदोंमोन ओरैबायदि होनदोंमोन माने जोंथ' बेयाव लाखिनो हाखाया जों बेखौ मावनो हाया बेखौ जोङो बेलेग जायगायाव हरगोन आउट कान्ट्रियाव होननानै बुंदोंमोन आरो खरसाखौ 40-45 लाख थांगोन होननानै बुंदोंमोन 40-45 लाख थांगोन होननानै बे डक्टरनि बुंनाय बाथ्रा आरो बेनिफ्राय दा बे गथ'आ बे जेब्ला बेबायदि बियो बन केन्सार जादों आच्छा बे माबायदि बिनि मोदोमा माबायदि जायो बन केन्सार जानाय बिनि मोदोमा दुंखाङो ना बेनिफ्राय गरम जायो ना ओंखाम जानो हाया ना माबा मोनसे सिरियास बादि जायो नामा देनाय बुंनाय ओंखामखौ जायो बियो आच्छा ओमफ्राय मोदोमाल' बेना गुदुं जाबाय थायो लोमजायो बियो लोमजायो मोदोमा गावसिन दुंखाङो ओमफ्राय दैफोरखौ लोङो जेनेबा बे हस्पिटालाव लांनाय समाव बे ओंखाम जानो हादोंना हायाखैमोन हस्पिटालाव बि बरुवा केन्सार हस्पिटालाव थानाय समावबो बियो ओंखामखौ जादों मोजां दे आरो बेजों लोगोसे नोंसोरखौ बे डक्टरफोरनि बुंनाय मथेबा बि बरुवा केन्सार हस्पिटाल लांनायाव बेखौ बन केन्सार माने बे गेंनि हारानि केन्सार जाबाय होननानै नोंसोर मिथिदों दा नोंसोरो जिसुखौ फोथायोना फोथायो जिसु मावनो हायो जेबो गैया जों डक्टरनिबो हेफाजाब लानांगौ मानोना डक्टरफ्राबो नाथाय इसोरनाव गथायनो थिनो नोंसोरनि इसोरनाव गथाय होननानै बुङो बेनिखायनो दिनै बे गथ'आ दा बाहाय फैनायनि उनाव माबायदि जादों बेखौ एसे बुंनो हागोन बेयाव फैनानै गथ'आ जोबोर मोजाङाव फैदों आरो माबायदि मोजाङाव फैगोन दे बुंनाय बियो बारा थाबायनोबो हायामोन होजोंनिफ्राय लाबोनाय समाव दायो थाबायनोबो रोंबाय दिनै बांसिन मोजांसिन जादों बांसिन मोजांसिन जादों गाव हारसिंनो गेलेदों बियो हारसिं गेलेबाय जानायखौबो मोजां जाबाय जानायखौबो जायो बेनिफ्राय दा बेथ' डक्टरा बुंदोंमोन बे साननैसो उनाव थैसिगोन बुंदोंमोन नाथाय दा मा नुनो मोनखो बाहाय बेनि बे जाय बन केन्सारजों सैनांनाय बे गथ'खौ दा मा नुनो मोनखो जों गोथां जिउ गोथाङै नुबाय आरो माबायदि जाखो बियो दा थाबायनो हाबाय मोजां सेहेरा मोजांसिन जाबाय गेलेबाय आरो दा बेनि दा अन्थाव बाथाव दा अन्दायगाफोर जाय गथ'आ नोंसिनिबो फिसा बेनि फिसा जोंनिनो फिसा बेनिखायनो बे गथ'नि थाखाय नोंसोर नुनायाव दा नोंसोर बिराद गाबफादोंना माने गावनि फिसाखौ जायफ्रा बिमा बिफा बिसोर मिथिगौ अननाय दं बिसोरो दा दिनै बे गथ'आ अन्थाव बाथाव दिनै बे गथ'नि थाखाय नोंसोरबो बिनियाव लाफा माने जिसु मावनाय जेबो गैया नोंसोरनि मोनफ्रोमबो आर'जआव लाफा नोंसोर गावनि थाखायल' नङा बेनिखायनो बे गथ'आ जेरै जिलिना मा लिरो जिलिना बसुमतारी नोंसोरो जायफ्रा बेमारिफोर नोंसोर गावनि थाखायल' बिनो नङा जिलिना बसुमतारीखौ सलानो हागोन जायफ्रा बेमारिफोर बिसोरखौबो गावनि बेमारखौ बेमार नङै बायदि खालामनानै सोरबा दुखुथिया बेमारिनि थाखाय बिनो नांगौनो अब्लासो नोंनि बेरामखौबो जिसुआ सोखागोन हागोन ना हाया हागोन बिसोर बिनो हागोन आखाइ दिखानाय सोर बिगोन बेनो नोंसिनि फोथायनायखौ बाहाय मिथियो बेनिफ्राय नोङो बेनि बिफा जानानै नों माबा फंनैसो बुंनो सानदों नामा दिनै फंनैसो बुंनो गोनां आंहा बेनो माने आंहा दायो जिथुनाखि बे फिसाया लोमजाबाय थादोंमोन ना बे समावहाय जोङो माने गोबां इसोरनाव माने आर'ज गाबदोंमोन हस्पिटालाव थानाय समावबो ओमफ्राय इसोरनाव आर'ज गाबै जोङो सानैजों बे समावथ' माने रावखौबो बे गथ'खौ दोननाय समावहाय हाबहोआ जों सानैजोंनो मोनाबिलि आरो फुं बेलासे जेब्लायबो माने जोङो इसोरनाव गथायबाय थायोमोन हे इसोर नोंनि आखायावनो जोंनि फिसाया दङ आरो नोंनो जोंनि फिसाखौ फोथांगोन आरो फोसाबगोन होननानै जों हौवा हिन्जाव सानैजों माने गोबां मेडिकेलाव थानाय समावनो जों माने आर'ज खालामबाय थायोमोन बिसोर गाबै बिदोंमोन गाबै बिदोंमोन गाबनायखौ इसोरा खोनासंदो ओमफ्राय बिनिफ्राय जोङो दायो बेखौ बेवहाय जिथुनाखि डक्टरफ्रा होनबाय नोंसोरखौ माने बे गथ'आ दायो केन्सार होननानै जुदि डाइरेक्टलि बुङाखैमोन बिसोरो फार्स्ट टाइमावहाय लास्टआव जेनेबा जोङो बे हस्पिटाल मेडिकेलनिफ्राय जेनेबा जों माने थाखा फैसाबो जोंहा हाला होननानै माने जों सानैजों रायलायलायनानै जों बेखौ माने बेनिफ्राय लांनोसै होननानै जों बरननाय समावहाय लास्ट समावहाय जों
17 डेटआवहाय जों बेवहाय ओंखारबोदों बेनिफ्राय बे 17 डेट मर्निंआव जेनेबा ओरैनो खनसे राउन्डिं फैदोंमोन डक्टरा एसिस्टेन्ट डक्टरा बेखौ बेजों रायलायबायमोन रायलायनाय समाव बियो बुंदों थांनो हागोन नोंसोर जुदि लांनो जुदि गोसो दंबा लांनो हागोन होननानैल' बुंदोंमोन बियो ओमफ्राय बिनि उनावहाय 1 घन्टासोनि उनावहाय फैनानै माने बिनिफ्राय सिनियरसिन डक्टरा फैनानै खोन्थाफैदों बे गथ'खौ नोंसोर लांनो नाङा नांगौबा बिनिफ्राय जोङो बेलेग मेडिकेलावहाय जोङो माने रेफार खालामनानै हरगोन नोंथांमोना बे गथ'खौ लांनो नाङा बे गथ'नि बेरामा माने गोबां माने सिरियास होननानै बिसोरो जोंखौ खोन्थानानै बुंदोंमोन ओमफ्राय आं बे समावहाय सोंनाय जादोंमोन जे बे गथ'नियाव दिनै मा बेरामा दिनै जामारदों नोंसोर सिगाङावनो बुंखाबाय जे बेनावहाय केन्सारबो गैया होननानै आरो बेजों लोगोसे गोबां माने भाइरासफोर दं नामा होननानै बेखौ बिसोर माने नायजोब्बाय ब्लाड लानानै ओमफ्राय बिसोरो बुंदोंमोन जेबो बेमार गैया होननानै जेब्लानाखि जों फैनो ओंखारो गथ'खौ लानानै जों ओंखारो गासैबो फाइल साइल गासैबो रेडि जाजोबखाबाय लिरजोबखाबाय जोंखौ सहि होनो खिथादोंमोन जों सहि होजोबखाबाय हौवाबो हिनजावबो बे समावसो माने फैनानै बुंफैदों डक्टरा बेहा माने बन मेर' ट्रेन्सलेट होनना बुंदों आरो ना बे बन मेर' ट्रेन्सलेटखौ बिसोरो माने खालामनांगौ होननानै बुंदों ओमफ्राय आं सोंदों अब्ला नोंसिनि बेयावनो गुवाहाटियावनो खालामनाय जागोन नामा होननानै सोंदोंमोन आं अब्ला बिसोरो बुंदों जों बेवहाय खालामनो हाया मानो होनना बुंबा बियो सासेल' सिंगोल गथ' बिनि थाखाय जों बेखौ बेयाव खालामनो हाया गोजान जायगायाव जों बम्बे नङाबा चेन्नाइफ्राव जों हरगोन होननानै बिसोरो बुंदोंमोन आरो होमब्ला बेवहाय आं सोंदों जेनेबा बेयावहाय जेनेबा थांनांगौ जुदि हरोब्ला थांनांगौ जुदि जायोब्ला बेसेबांसो खरस मेक्सिमाम जागोन बे खोथाखौ आं बिसोरनाव सोंदोंमोन अब्ला बिसोरो बुंदों 40 बा 45 लाखसो थांगोन होननानै बे खोथाखौ बिसोरो बुंदोंमोन आरो होमबाबो जोङो गासैखौबो माने रेडि जाजोबखाबाय लिरनानै लाजोबखाबाय ओमफ्राय जों माने जास्ट फैनो गोनांसिल'मोन आरो लास्ट डेट जोंखौ सोंदों नोंसोरो जेनेबा बेखौ लांथारमारगोन नामा होननानै सोंदोंमोन आरो अब्ला जों बुंदों हौवाबो हिनजाव जों गथ'खौ लांनोसै होननानै लांनानै जोङो नांगौबा उनाव ओजोंहाय गामियावहाय साननैसो दोननानै लाबोफिनगोन बे खोथाखौ जों होननानै बुंनानै फैदोंमोन आरो ओमफ्राय दायो जोङो फैनायनि उनावहाय दा नों आदानियाव फैबाय आदानियाव फैनानै जोङो सावरायलायनानै जों बे रेट्रिकखौ लानायखौ जादों आरो दाथ' नोंनि फिसाखौ नों माबायदि महराव नुगासिनो दं आं आंनि फिसाजोखौ दायो मोजां महराव नुगासिनो दङ सिगाङाव जेरैबायदि दंमोन सिगाङाव जों दिनै मेडिकेलनिफ्राय फार्स्ट टाइम बरननानै लाबोनाय समावहाय आंनि फिसाया माने थाबायनोबो रोंलामोन बेखौ जों हमथानानैसो थाबायहोनांगौमोन दा बेयावहाय फैनायनि उनावहाय दाख्लै जिथुनाखि फार्स्ट रेट्रिकनि सिगां सानसे सिगां जों बेयाव फैदोंमोन आदाजों लोगो हमलायनो दा जाय गथ'आ दिनै जोंनि गेजेराव बे गथ'आ दिनै बे बन केन्सार होननानै डक्टरा बुंदोंमोन आदसा दिनै जोङो नुनो मोनो बे गथ'आ दिनै थाबायनाय दिनै दे थाबायनाय दे थाबायनाय थाबाय दे बे गथ'आ दा थाबायनोबो हाबाय जों गोबारै आखाइ खबनानै हो आरो बेजों लोगोसे बे गथ'नि थाखाय नोंसिनाव प्रेसक्रिपसन दं नामा प्रेसक्रिपसना दा लोगोआव गैया न'आव दं अब्ला बि बरुवा केन्सार हस्पिटालनि प्रेसक्रिपसनबो दङब्ला नोंसोर जोंनो मिथिहो जोंबो बिनियाव लाफागोन आरो बे गथ'खौ जोङो गथायफागोन इसोर हायै जेबो गैया दे हेल' नानि दे हालेलुया दे हालेलुया होन दे मामा हालेलुया दे होन जिसु बुंदो जिसु होन दे मामा दे साना दे जिसु होन दे जिसु गाबनो नाङा दे जिसु होन दे होन जिसु होन मामा दे होन जिसु होन दे मामा जिसु होन दे अब्ला गथ'आ इसोरनि अननायखौ जोङो बिनियाव गथायनोसै आरो जोङो जिसुआ बेखौ अनगोन दे जों इसोरा हामबायदो दे थांदो